खेत्रहा आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ नङाब्ला जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भाबे जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबे जोङो मुभ खालामनाय जागोन। बिखेक मोनसे जाहोननि थाखाय जाय जाहोनाखि जोंनि बर' समाज आरो जोंनि बियारतानि जों साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफोरखौ दुखु होदों आरो दुखु जों दिनै फोरमायनो गोनां जादों बाध्य जादों बेखायनो जों दिनै बे मिडियायाव ओंखारदों। जों साननैनि आगोलाव दानि बर्तमान जाय मेथाइ महरगिरि हिसाबै ओंखारफुनाय आनाया ब्रह्म बिथाङा जितु मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय जा मेथाइ बर' मेथाइखौ बिथाङा फिउजन खालामनानै भिडिअ गावनि मेथाइ होननानै प्रकाश खालामदों आरो बिथांनि बे दामनायखौ जों नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों जों खोनादों आरो खोनासंदों। जिहेतु बे मेथाइखौ जोङो जोंनि बियारतानिफ्राय थांनाय 2001 मायथाइयाव जों बेखौ गावनि अनसुंथाइ होनानै रैसुमै खबाम भलिउम 1 and 2 जोङो केसेट बानायदोंमोन बै समाव केसेटमोन डिस्क गैयामोन जों बिब्दिहाय आं बै समावहा बे जोंनि बियारता बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि आं जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो आंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि महरगिरिनिफ्राय गोदान मेथाइ खनगिरि आरो लोगोसे फक सुबुं मेथाइ जेखौ जोङो खुगा मेथाइ होनना बुङो बे खनगिरि लोगो नांज्लायनानै जों बे रैसुमै खबाम भलिउम 1 2 बे केसेटखौ जों दिहुनदोंमोन आरो बेयावहा जों नुनो मोनदों दा बे केसेटआव थानाय जितु जों दिहुननाय नैबेमोन रैसुमै खबाम बे भलिउम 2 बे भलिउम 2 आव थानाय जितु जोंहा बे खुगा मेथाइ खनगिरिफोरनि बेयाव कालेक्शन दङमोन 8टा मेथाइ दङमोन 8 जना खनदों बेनि गेजेराव साइड बियाव थानाय 1 नाम्बाराव बिमला बर' नार्जि खननाय थाफ्लि बुना जौ लोंनाय बे मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन। दायो जों नुनो मोनदों बे मेथाइखौनो आनाया ब्रह्मआ फिउजन खालामनानै भिडिअ हगारदों जोंहा बेयाव जोंहा आपत्ति दङ बिथांनि सायाव जिहेतु बेखौ जोङो अलरेडि जोंनि बियारताया जाय जोंनि महरगिरिफोरा बे मेथाइफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय आर्काइभ खालामनो थाखाय जों बे मेथाइखौ बानिबद्ध खालामदोंमोन रेकर्डिं खालामनानै जोङो दिनैसिम केसेट महरै जों दोनदों आरो बिब्दिनो बे मेथाइया दिनैसिमबो बिथांमोननि नाजानायाव जाय खनगिरि बिथांमोना नाजानानै इउटिउबावबो हेगारदों आरो दासिम सोलिगासिनो दङ जों खननायखौ खोनागासिनो दङ आरो बिथाङा दासिम थांनानै दङ एक्टिभ दाबो मेथाइ खनगासिनो दङ बिथाङा गावनि नाजानायजोंनो बनायगासिनो दङ आरो जोंनि बर' समाजाव बिथांखौ माखासे मानसियानो फ्रायानो सिनायो आरो खोनागासिनो दङ बिथांनि भिउआरखौबो जों नुगासिनो दङ इउटिउबाव अनेक बिथाङाबो भिउआर मोनदों। बेबायदि खेत्रआवहा आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ
इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ नङाब्ला जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भाबे जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा लायाब्ला निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबे जोङो मुभ खालामनाय जागोन दा बिथांखौ दिनैनिफ्राय लानानै 24 आवार घन्टानि गेजेराव बिथाङा बेनि सोमोन्दै जोंजों कन्टेक्ट खालामनांगौ आरो बिथाङा बेखौ जुदि खालामाब्ला जों बिथांनि सायाव जों जा खालामनांगौ जों बियारताया आरोबाव जोंहा जि सेन्ट्रेल लेभेलाव दङ आं बर्तमान सेन्ट्रेल लेभेलनि भाइस प्रेसिडेन्ट दिनै जों बे मिडियायावहा जों जिरायजों जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि जोंहा कमिटि दङ जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट रजनिकान्त बर' आरो जोंहा फक सिंगार प्रबिन बर' बिथाङा लोगोसे दङ जोङो थाबैनो बेनि सोमोन्दै जोङो सेन्ट्रेल लेभेलसिम जोङो लांगोन आरो लायगासिनो जों दङ आरो कन्टेक्ट खालामगासिनो दङ जाहाथे जोङो बे सिगाङावबो जोङो नुनो मोनदों बिथांनि जाफोर बड' फक संखौ जायफ्रा रुंसारि जालांबाय खनगिरिमोननिफ्राय पारमिसन लादों लायाखै जों बेखौ मिथिया जों बेखौ मिन्थिख्लाय जों बुंनो थाङा नाथाय बिथांखौ खालामनाय नुदों माखासे मेथाइखौ फिउजन खालामदों आरो बिथाङा भिउवार्सफोर मोनदों आरो बिथाङा आजावजादोंबो बर' समाजजों नाथाय जोंनि बेबायदि बर'नि जाफोर मेथाइ बेखौ बिथाङा जुदि फिउजन खालामबाय थायोब्ला जोंनि बर'नि घरानाया निश्चय गुलाय गुजाय जागोन आरो जोंहा बे थांना थानाय नङा बेखायनो जोङो बिनि सायाव नोजोर होगासिनो दङ नाथाय जोङो दिनै बेखौ स्पष्ट जों नुनो मोनबाय जे जोंनि बे मेथाइखौ बिथाङा बेबायदि कालेक्ट खालामनानै फिउजन खालामनाया बे जोबोद गोरोन्थि आरो जोबोद दुखुनांथाव बेखायनो आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ गोराहैनो खावलायदों बे मेथाइखौ थाबैनो बिथाङा बे इउटिउबनिफ्राय बोखारनांगौ गोबां देंखोगिरिफोरानो दिनैनि सानाव बियारताया बेखौ मिथिनो मोना गाहाय बियारताया मानि सायाव दिनैनि सानाव खामानि मावगासिनो दं आच्छा मोजां सोंल' बियो जों बियारताया प्राय जोंनि मावथिफ्रानो एसे आर्थिक भाबै जोंहा एसे दुर्बल बेखायनो जों एसेबां मिडियायावहा जों फकासाव फैनो हाया आरो बिब्दिनो जोङो गावनि नाजानायजोंनो बे रैसुमै खबाम बे भलिउम 1, 2 बेखौ जों दिहुनदोंमोन 2001 मायथाइयाव आरो 2007 मायथाइयाव जोङो बैराथि अनलि फक बे बर' मेथाइखौ जों प्रिजार्भ आरो आर्काइभ खालामनो थाखाय जोङो मोननै बाव खालामदोंमोन बारलांफा आरो बैराथि जों बेखौ क'क्राझाराव बानिबद्ध खालामदोंमोन नैबे रैसुमै खबामखौ जोङो 2001 मायथाइयाव जोङो गुवाहाटीयाव खालामदोंमोन सूर्य हाजरिका कमप्लेक्स स्टुडिअ खालामदोंमोन जुरुड गुवाहाटी दा गोदोआव जोंनि रेडिअ'हा जितु जोंहा खोब मोजां रेडिअ जिहेतु जोंनो सार्भिस होयोमोन बेयावहा जोङो रेडिअ'हा टाइमफोर सेटिं खालामनाय आरो बेयाव जिफोर प्रग्राम खालामो बे प्रग्रामफोरखौ जोङो माब्रै सेटिं खालामनांगौ बिथांमोनजों टाइम टेबलनि खोथा आरो जोंनि बर' अनुस्थानखौ जिहेतु अनलि 30 मिनिट्सल' होयो बेनि उनाव 45 मिनिट्स जों लाना फैनायनि 1 आवार खालामनायनि जों बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय जों मेम'रेन्डाम होबोदों आरो बिब्दिनो जोङो खनसे समावहा जोङो बिथांमोनजों नाजावजादों 30 मिनिटनिफ्राय जोङो 45 मिनिट्स 45 मिनिट्स जोङो सम प्रसार भारतीनि जों गुवाहाटी स्टेशनावहा जों मोननो हादोंमोन आरो बिब्दिनो जोंनि बे मेथाइफोरखौ पुराना जिफोर सिंगार जोंनिफ्राय आनज्रायलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मेथाइफोरखौ जोङो बे रेडिअ'निफ्राय कालेक्ट खालामनानै आर्काइभ बा बिदि प्रिजार्भ खालामनायनि जों बेबस्था लाबोगासिनो दङ बे लेखायैनो जोङो बे बैराथि आरो बारलांफा बे केसेटखौ जोङो क'क्राझाराव जेब्ला बेखौ बानायदोंमोन होमब्ला जोंनो बै समनि दैदेनगिरि बर'नि जायफोर
हाग्रामा महिलारि बिथांमोननि समाव थानाय समाव जोंनो आर्थिक एसे सहाय होनानै बेखौ जों बानायनाय जादोंमोन। बेनि उनाव आरो जोङो माखासे जोङो हाबाफारि खालामगासिनो दङ जोंनि जिफोर बर'नि घरानाखौ लाखिनो थाखाय आरो बर'नि बिब्दि फक बा मडार्न देंखोगिरिफ्रा माबोरै जोङो जोंनि मर्यादाखौ लाखिनानै बेखौ आगबारिलांनो हागोन, मेथाइफोरखौ लाखिलांनो हागोन, बिनि बागै जों खामानि मावगासिनो दङ। आरो दानि बर्तमाननि खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि अननायावबो थांनाय बोसोरावनो जोंनो दिक्लार होनाय बायदियै जोंनो बियार्तानो गेस्ट हाउस आरो जोंनो एसे जोंनि बियार्तानि थाखाय मोनसे हल लुनायनि खोथा होदोंमोन आरो बे लेखायैनो बिथाङा जोंनो होबाय। मोजांनि बाथ्रा बियो। दायो जोंनो हरिनागुरि बावखुंग्रि हाजो सेराव आथिखालनि जि VIP EM जितु हस्टेल बानायदों बिनि खाथियावनो जोंनो 3 बिगा हा होबाय। 3 बिगा होनानै जोंनो RCC बिल्डिं मोनसे होबाय। मैया थांनाय याव जोङो बेखौ सातखौ धालिबाय। फार्स्ट सातखौ जों धालिनो हादों। बिब्दिहै जथेस्थ' जोङो आवगायबोनो हादों। 91नि 10 फेब्रुआरियाव बे दाजानाय बे आफादा दिनैसिमहालागै फैयै जोंनो बिब्दि गावनि निजस्व मोनसे रेस्ट हाउस जिरायनो थाखाय आरो बिब्दि जोंनो मेल मिटिं खालामनो हल बिब्दि लुनो हानायसिम जों मावबोबाय थादों। जोंनि गेजेराव जितु जोंहा रेडिअ'हा जोंखौ प्रसार भारतीयाव बर' सेक्सन होनना बुङो। बे बर' सेक्सनाव माखासे गुबुन हारिनिबो दङ जायफोर महरगिरि बर' खनग्रा बिथांमोनाबो जोंनि बे आफादाव दङ। दासिमहालागै जोंहा 500निबो बारा जोंनि बेयावहा मेम्बार्स दङ। आरो बे बियार्ताया बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएसनावहा दामगिरिबो दङ, फावगिरिफोरबो दङ जायफोरा एप्रुभ प्रसार भारतीजों एप्रुभ जानाय बे आर्टिस्ट महरगिरिफोर गासैजों लोगो नांनानै जों बिब्दि बर'नि थाखाय आरो बर'नि बे देंखोफोरखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो मावगासिनो दङ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।